यानो मोखां बुरनायखौना ओरै जायो दा बुरनायजों लोगोसे मोनायाव खिथाबाय आङो आंना दहाय ओंख्रि फुदुंनानै लखबनाया माबाजों गाफ्लांनानै हाथाया मा थेंखारदोंबाल बैदि सुखांनानै जोंहा अननानै फिसिनोसै बेखौनो बिस्रा अरबाथाय गाफ्लांबाथाय अरलाबायनोसै डाक्टरनावबो थाङाखिसै होनबाय ओमफ्राय फिसाजोआथ' बाव फैबाय थाग्राखा नालाय बेहायनो माबा थां नोगोर असाइस अननानै फिसियो बेबो थेंखालायखादों लेंहरदो रुना लुआ मावजिखौ फिसिखाया आङो बे न' खाथिनि फैनानै थाफैदों जोंनाव फिसा जाखांनाय माबासो जाबाय